दा बेखौ जुदि जोङो साननानै नायोब्ला बियो जेसेबांनाखि खोथा बुंदों बियो थाखा थफ्लासो नागिरगासिनो दङमोन बेखौसो जोङो बुंनांगोन। गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्सुअलि आंजों दिनैहाय दङ देरहासार इस्लारि, बिथांजों आं खुलुमबाय। माखासे खोथा सावरायलायनोसो नागिरदों। ना फैदो गिबियावनो जोङो लावखार ओंखाम जानायनि बारै। दिनैहाय आबसुफ्रा गोबांनो एवारनेस प्रग्राम लागासिनो दङ। चिरां डिस्ट्रिक्टआव फुजा माबा माबि बायदिसिना मेला बावहाय बेफोरखौ बन्द' खालामदों। दा लावखार ओंखाम जानाया बेसेबां गनायजाथाव आरो गोबां खुलिगासिनो दङ, बिनि बारै नोंथाङा फंनैसो एसे खेंफोरथिखौ होबा बे मोजां जागोन। बाथ्राया ओरैबायदि माने लावखार ओंखाम जानाया खहा दङ समाजनि आरो सोलोंथाइ बिथिङाव आरो जोंनि जाथि हिसाबै माने बेवहाय गोबां खहा दङ आरो। दा बुंनो थाङोब्ला बेयावबो मोनसे थाखानि थाखाय मावदों होननानैसो बुंनांगोन। माने बियो टेन्डार सोलियो, जोङो खबर मोनदों। सिगांनि समाव टेन्डार गैयामोन बे बुस्थुआ, खिन्थु दिनैनि दिनाव टेन्डार सोलिबाय। खारन बिनिफ्राय फैसा फैयो, टेन्डार होनानै जोङो फैसा मोनगोन, नैबे बिथिङाव बिथांमोना खारगासिनो दं आरो जोंनि दिनै गाबोननि थासारियानो जाहैबाय जेरावनो थाखा दङ बेवहाय आं दङ, बेबायदिसो आरो। माखासे गोबां गेदेरमाफोरनि लाइफ स्टाइला बेबायदिजों सोलिबोगासिनो दङ। दा लावखार ओंखाम जानायनि बिथिङावहाय जोंहा मा मा खहा दङ? दिनै गथ'फोरा थांगोन, बेवहाय इन्जय खालामहैगोन, उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, बेफोरबो जोंनि एक नाम्बार खहाखा। दा बेफोरजोंनो बेफोर पिकनिक स्पटफोरनिफ्रायनो उन्दै बैसोआव हाबा जानायाबो खाथि सोमोन्दो दं होननानैसो बुंनांगोन आरो। खारन बेयाव थांगोन, इन्जय खालामहैगोन, माब्लाबानि समाव मोनाबोगोन, आथोन गोरोबलायबोगोन बिसोरो। ओमफ्राय उफाय गैयियावहाय गथ' थागोन, उफाय गैयियाव बिसोरो जुलि लानो गोनां जागोन। ओमफ्राय बिसिनि बैसोखौ नायोब्ला जुलि मोननायनि स्टाइलाव गैया, बा फरायफुनाय सम। ओमफ्राय फारसेथिं बिसोरो हान्थिहैनो हायियाव बै समावहाय बे दिनैनि थासारियावहाय न'खर गावफ्रुलायनाय जादों। नै बिसिनि लाइफआ बेबायदि अबस्थायाव थांगोन आरो, बियो एक नाम्बार खहाखा। ओमफ्राय फारसेथिं साननानै नायोब्ला जोंनि माखासे समाजनि बेलायावबो बेफोरो मोनसे जेंना आरोखि। समाजावबो गोबां गोहोम गोग्लैगोन जोंनियावहाय। बेफोरबायदिनो न'खरनि बिमा बिफानि न'खराव दावराव दावसि जागोन, गथ'फ्रा थांबाय माबा मोनसे बदनाम जाहैबाय, न'खराव बोराय बुरै दाङा बाजि दावराव दावसि जागोन। बेबायदि गोबां माखासे गोहोमफोर गोग्लैनायनि मोनसे सम्भाबना दं आरोखि, आं बेखौसो सानो। मेला आरो जेनेबा लावखार ओंखाम, बिनि फारागथिया माथो दङ बावहाय? मेला आरो लावखार ओंखाम जानायजोंहाय बहुद डिफारेन्स दङ। माने डिफारेन्सा बेनोल', मेलाखौ होयोब्लाबो बेवहाय आंहा बुंनांगौ गैया, बियो साननै सानथामजोंनो जोबनानै थाङो आरो बेवहाय मोनसे धर्मनि सोमोन्दो थायो। आरो खिन्थु धर्मनि सोमोन्दो गैयालासे फुजानि अनगायै बेलेग बेलेग गुबुन गुबुन समफोरावबो जुदि होयोब्ला बेवहाय बुंनांगौ गोबां बाथ्रा थायो आरोखि। खिन्थु लावखार ओंखाम जानाय होनोब्ला बियो मोनसे लं प्रसेस आरोखि, सानसे साननैजों जोबनाय नङा बियो। हयथ'बा फैगोन बोसोरनि फेब्रुवारि मार्च एप्रिल खाथिसोआवसो बे बुस्थुआ जोबहैगोन। होमब्ला बेयाव बेसिमहालागै जोंनि बेसेबां फरायसा गथ'फोरा नस्थ' जागोन। ओमफ्राय फुजा मेलाफोरावबा साननै सानथामनि गेजेरजों जोबनानै थांगोन, बेवहाय इसेबां गोहोम गैया आरोखि। खिन्थु बै पिकनिक स्पटआब्ला हले बहुद बेवहाय गाज्रि मोनसे गोहोम गोग्लैनाय बायदि जायो आरो, जायनि थाखाय जोंनि रोंगौथि बिथिङावहाय फैगौ बोसोरावनो जोंनि मेगनजों जोङो नुनो मोनगोन जे जोंनि फरायनाया बेसेबां हायलांदों। दिनै UPSC आनजादावहाय उथ्रिबाय थानाय स्टुडेन्टफोरखौ जोङो नुनो मोनदों। निस्सय नोंथाङाबोथ' खुसि जादों जानांगौ। खिन्थु फैगोन समफोरावहाय बेफोर गासिबो डाउन जालांजोबगोन। नैबे जेखिनि श्रेणियावहाय ओरैनो 8, 9, 10 फरायनाय गथ'फोर दं, बिसोरो बै लेभेलावहाय बारखोहैनो हानाय नंला। खारन बिसोरो नैबे स्टेजावनो बहुद गाज्रि बारहावा लोगो मोनबाय आरोखि। आबसुआ दिनै सांग्रांथि हाबाफारि गोबां लादों, 2 घन्टा 3 घन्टा बिदि धरना होदों। दिनै बिथांमोना गान्जा जानायनि फारसे, ड्राग्स सोबनायनि फारसे, गोबां निसा जानायनि फारसे एवारनेस प्रग्राम लादों। बे लावखार ओंखामाव सोलिहैया, जाहैगोन ना जाहैया बेफोरबायदि? बे साननानै नाय, बिसोरो निसा जानाय ड्राग्स जानायनि रेलि होदों, गावसोरनोथ' ड्राग्सनि दखानखौ खुलिना होदों माथो। बे लावखार ओंखाम जानाय माने बेवहाय गान्जा सोबहैगोन, ड्राग्स लाग्रा थांगोन, ड्राग्स अपेन खना खनि थांनानै इन्जेक्सनफोर थुनानै लाहैगोन, बेफोरबायदि जायगायावथ' बिसोरसो थाङो। होमबा बिसिनि रेलि होनाया बहा? बेबायदि जायो आरोखि। दा गावसोरनो दखान खुलिना होदोंसो होनना बुंनांगोन बेखौ। आंनि साइडनिफ्राय आं बेखौसो बुजियो आरो। फरायसा गथ'फोरनि सायाव चिरां डिस्ट्रिक्टआव थांनाय बाराव मेट्रिक आनजादाव लाथिख' होननानै बुंदोंमोन, बा लाथिख'थ' नङा, मार्कफ्रा खम आरोखि, जेसेबां
नाम्बार मोननांगौ एसेबांखौ मोनहैयाखै दिनै थिग बेफोरबायदिनो आबसुफ्रा गोबां न'खरावनो क्लास 10 आव फरायनायफोरखौ बुजायहैदों थाङै थाङै बिथांमोना बुजायहैदों आं बिदिसिमखौ मोजां मोनदों नाथाय बे लावखार ओंखाम जाहैनायाव मा ओंथि थाहैखो बावहाय गोबां बन्द' खालामबाय नंगौ। गोबां फरायहोबाय गावसोरनो खुद माने गावसिनि माबाफोरखौ नुलांफिनजागासिनो दङ आरो माने गावसोर फारसेथिं मोजांबो मावदों आरो फारसेथिं गाज्रिबो दा बिथांमोना बे लावखार ओंखाम जानायखौ गोख्रोङै मोनसे राहा लामा लाखानांगौमोन दा बिसोरो जेसेबांनाखि न'खरफ्राव गिदिङा मानो जेबो लाब गैया बै नोंसोर बुजायहैनायखौ बावगारनानै बे लावखार ओंखाम जाग्रायाव थांनानै बिसोर मा जाहैयो बिसोरो बिसिनि खोथासै आरो खिन्थु बिसोरो जे मोजां मावनानै जे गाज्रिखौबो लाफादों नै बिसोर मोनसे इसु जानानै थाबाय आरो जाय आङो दहाय सिगाङाव बुंबोदों जेराव थाखा थफ्ला दङ बेयावनो लिडारफ्राबो दं होननाय बाथ्राया नै बेनो आरो थारैनो नोंथांमोना देरहासार इस्लारिनिफ्राय लावखार ओंखाम जानायनि बारै मोजाङै बुजिबाय बा गोलावै खेंफोरथिखौ बिथाङा होलांबाय दाना फैफिनदो रंगुल बिथांनि बारै माखासे खोथाखौ फंनैसो खोथा सावरायगोन रंगुल बिथाङा बनसुआवबो हाबदोंमोन बिबानबो लादोंमोन जेब्ला बनसुआव हाबदोंमोन बिथाङा गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन आंनिख्रुइ साबसिन हामसिन पलिटिसियान गैयिफोरबायदि आंनिख्रुइ साबसिन हामसिन गोरों गैयिफोरबायदि खोथाखौ बुंदोंमोन नोंथाङा बेवहाय मा बुंनो सानो दा बेखौ जुदि जोङो साननानै नायोब्ला बियो जेसेबांनाखि खोथा बुंदों बियो थाखा थफ्लासो नागिरगासिनो दङमोन बेखौसो जोङो बुंनांगोन दा रंगुल बर'आ बिथाङा गाज्रि मोननानै लाब गैया बेबो आंनि खाथि सोमोन्दो सासे लोगोआनोमोन दाय जोङो रायलायलायो समनि गेजेराव खिन्थु दा बर्थमान गोबावसै आरो रायलायलायिया दा बिथांनि गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायखौ रायजो राजायानो नुबोदों आरो आंनियावबो गोबां सोंथि खालामहरदों आंबो सासे इउटुबार हिसाबै बाथ्राया जाहैबाय मा लिडार जानायनि सिगांनो थाखा थफ्ला मोननो थाखायसो दिनै लिडाराव हाबनायखौ नुबोनो मोनदों आरो गासिबो नङा गासैबोनि गेजेराव सानै साथामा दङ आरो बेबायदि दा बिथाङाबो सासे गासैबोनि गेजेराव बे सानै साथामाव बिथाङाबो सासे गोग्लैफाबाय आरो बिथाङा बहुद गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोदों दिनै प्रमद बर' बिथांखौनो जोंबो इसेबां खुलिया खिन्थु जों बिथांनिफ्राय एसेब्लाबो सिगां ससियेल मिडियायाव फैनाय जोंबो सासे खिन्थु जोंब्लाबो इनडाइरेक्टलि खुलिबोयो नाथाय बिथांनि सिमेन्टआ बबेनिफ्राय फैदों बिथांनि लहानि रडआ बबेनिफ्राय फैदों बेफोरखौ सिन्थाय खुलिनो हादलायनाय बेनाव मोनसे पावार दङमोन आरोखि ओमफ्राय थाङै थुङै बेफोरबायदि बाथ्रा गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय बियो थाखा थफ्लासो नागिरगासिनो दङमोन दा थाखा थफ्लाया बिथांनाव गोग्लैनाय लगे लगे बिथांनि स्केलानो सोलायजोब्बाय दा उल्था लान्थाखौ होसिगोनलाय आरो बियो दाखालि साननैसो बिथाङा जियालाव थानाय जोबथेसालि जियालाव थानाय सार रन्जन दैमारिखौ जियालाव बिथाङा लोगो लाफैदोंमोन लोगो लाखांनायनि उनावनो बिथाङा मैया दाखालिसो आं बड'सा निउस बा गुबुन गुबुन स्टेटमेन्टआव नुनो मोनबाय रंगुल बसुमतारिया UPPL आव हाबबाय दा रन्जन दैमारियाव फैनायनि ओंथिया मा सानो नोंथां बेनि सायाव दा बिथाङा बेफोरखौ फैनानै खबर लाफैदों खिन्थु बेवहायबो गोबां साननो गोनां बाथ्रा दङ किसुमान बाथ्राखौ आं अपेनलि बुंजोबला दा बेयाव फैदों मोजांनि बाथ्रा खिन्थु बिथाङा मा सिमां लानानै फैदोंमोन आरो मानो पलिटिकेलाव हाबहैखो आरो पलिटिकेलाव बिथाङा मा मोनदों बेखौ बयनिबो गोसोआवहाय मोनसे सोंथि सिखारो आरो ओमफ्राय दा बिथाङा सिगांनि समावबो गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोबाय ओमफ्राय बुंबोनायनि गेजेरजों दिनै गेदेरमाफोरखौबो सोरबा NDFB फोरखौहाय जेलावबो फैनानै बिथाङा लोगो लाफैबाय खिन्थु आं बेखौसो क्लियारिफिकेसन होखायो माब्लाबानि समाव बियो पलिटिकेल डायलगावहाय बे बुस्थुखौ एन्ट्रि दा खालामथों आरो माने NDFB खौ गेम दा गेलेथों माने NDFB जेलाव जोबजानायखौ उदां खालामनांगौनि पलिटिकेलखौनो बियो दा खालामहैथों आरोखि आं बेखौसो खावलायगोन आरो बुंगोन आरो जुदि बे बाथ्राखौ जुदि बिथाङा बुङोब्ला बेवहायबो जोंहा बुंनांगौ गोबां माखासे बाथ्राफोर थागोन आरो बेखौ अलरेडि रायजोआबो मोनथिखासिगौ सिगांनि पलिटिकेल डायलगावबो बे जेलाव थाग्राफोरनि थाखाय गोबां पलिटिक्स सोलिबोदोंमोन खिन्थु दिनैनि दिनावहाय बेखौ सोलिहोनो हानाय नंला आरो बिसोरो आरो जुदि बायसान्सआव बे बाथ्राखौ बिसोरो पलिटिकेलाव लाबोयोब्ला बेवहाय जोंहा बुंनांगौ गोबां दं आरो रंगुल बसुमतारिया रंगुल बर'आ गोबां बर'नि दैदेनगिरि आरो गोबां बिदिनो आबसुनि दैदेनगिरि बिथांमोना आरो गोबां UPPL नि दैदेनगिरिनाव गोबां खोथा सोंहैदों आरो ट्राइबेल जनगोष्ठीनि मिसिं हारिनि ना मिसिंफोरनि बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौबो बिथाङा गोबां खोथा एसामिसाव सोंहैदों एसामिस रावआवहाय बै खोथा सोंहैनाय गिदिर गिदिर बाथ्रा सोंहैदों
बै गिदिर गिदिर बाथ्रा सोंहैनाया सोंफ्लानायसो सानहैदों ना बिथांमोननि गोसोखौ दांनायहैदोंसो सानो नोंथां बेयाव मा सोंफ्ला सानो? हैनाया बेनो गावनि स्टेटासखौ मानसिहा मोनसे स्टेटास थायो नालाय एगजामपोलाव आङो मोनसे मबाइल आइफन लाबाय बियो 1 लाखनि गोजौआव बिराद मालिकलै बियो बेबायदि मोनसे स्टेटास आरो थिग बेबायदिनो बिथाङाबो माने गावनि स्टेटासखौ फेदेरबाय थादों आरो फेदेरबाय थानाय माने बिथाङा थाखा थफ्ला नागिरगासिनो दङ बे जेरैखि जाया बिथांनि बाथ्राखौ सालिजारि खालामनानै नायोब्ला बेनो आरो थाखा थफ्ला नागिरनायानो बिथाङा सोरबा मिसिं हारिनियावनो थाङो ना सोरबा बर'नियावनो थाङो ना सोरबा मा होनो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनियावनो थाङो बे गासैबो मोनसे गावनि स्टेटासखौ फेदेरनानै पलिटिकेलाव माबा मोनसे पर्टफलिअफोर मोनगोन नामा नैबेखौ नागिरनानैसो बिथाङा बै समनिफ्रायनो स्ट्रागल खालामबोदों आरो खिन्थु जोंनि लाइफ स्टाइला बेबायदि नङा गोबां रायजोफ्रा साननो हागौ जे ससियेल मिडियायावहाय गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै गाबोनफोरनो बिसोरबो थाखा थफ्ला गोग्लैयोब्लानो थांगोन बेबायदि साननो हागौ बाट जों बेबायदि नङा जोंनियावबो बेबायदि अफारा फैया नङा फैयो खिन्थु जों मानो एक्सेप्ट खालामा खारन जाथिनि खोथा दङ जुदि जों जाथिनि खोथाखौ जुदि जों सानाब्ला जोंबो माला गानहैनो हायो बे गिदिर बाथ्रा नङा खिन्थु पलिटिकेलजों जाथिजों बहुद डिफारेन्स दं आरो जुदि आं सानोब्ला पलिटिकेलाव हाबनानै आं जाथिखौ बासायनोसै होनोब्ला बे जिबनाव जानो हाया आरो दिनै एबसुआ मा खामानि मावनो हायो पलिटिकेलाव थानानै जेबो हाया खारन पलिटिकेला जाहैबाय मोनसे जाथि जनगोष्ठीनि मोनसे बियो पलिटिकेल बेवहाय गासिबो थाजोबो खिन्थु जोङो बर' हारि हिसाबै गावनि जाथिनि थैनाय थांनायखौ सिन्था खालामनोब्ला जोङो पलिटिकेलनिफ्राय डिसटेन्स थानांगौ आरो जिखि जाया माहारियारि आफाद बा माबा मोनसे आफादानो गोदानै उजिबोआ मानो पलिटिकेलनिफ्राय डिसटेन्स थानाया मोजां आरो नङाब्ला नोङो पलिटिकेलाव थानानै आं जाथिनि थाखाय मावगोन होनोब्ला बियो जिबनाव जानो हाया आरो बेबायदि थ' आं देरहासारनाव बिथाङा गोबां खोथाखौ खोन्थालांबाय आरो गोबां खोथा बुंलांबाय जोबथारनायाव बिथाङा आंनि सोंनायनि सोंथिखौबो होलांजोबबाय थेवबो आं मोनसे खोथा सोंफिननो लुबैदों जोबथा कुइसन नोंथांनावहाय देरहासार इस्लारिया मालाबा प्रमद बर'आ लाख थाखा होयोब्ला नोंथाङा बा देरहासार इस्लारिया लाहैगोन नामा बे बाथ्राखौ आं दहायनो बुंबोखाबाय माने आं जिबनाव बेफोरबायदिजोंहाय लोब्बा गैया आरो जुदि आङो बेफोरखौ लाग्रा मानसिब्ला बेबायदि अफारा आंनियावबो फैया नङा फैखांबाय आं बै समावनो एक्सेप्ट खालामनो हायोमोन खिन्थु जोङो इसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोनानै जुदि जोंनो रायजोफोरखौ इसेबां गोजौ जांख्लायाव गाखोहोनानै नोंनो जुदि स्लट फावसायना होलाङोब्ला बेथ' जायाना बेनिखायनो आंनियावबो 1 लाखनि गोजौआव फल'वार्सफोर दङ बिथांमोननि सापर्टनि गेजेरजों आंबो बेबायदि स्टेटासखौ मोननो हादों खना खनला आंबो सिनायजादों बेखौ आं रायजो राजाखौ हेव खालामनानै आं गुबुनजों माब्लाबाबो थांनो हाया थाखाया जोंनि थाखाय देरसिन नङा आरो आं बेखौ सानो दा नोंथांमोनासो थाङो ना मायो आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आरो आं रावखौबो बादाबो होआ थाङोब्ला थां खिन्थु आंनि साइडनिफ्राय बे क्लियार आं पलिटिकेलजों माब्लाबाबो थांनाय नङा माब्लाबानि समाव हारिया अलखद गोग्लैथारबाय पलिटिकेलाबो जुदि माबा मोनसे बिराद गिदिर खहायाव थांबाय बेवहाय गसंथानो माबा मोनसे सुंथाफानो नांगौ होनोब्ला बे बेलेग खोथा जाहैगोन आरो दा जोंनियावथ' बेबायदि पजिसनाव फैदों नालाय हयथ'बा जोंनियावहाय बे मोननै पलिटिकेल पार्टिया बायनानैबो थांनो हागौ सानसेनि समाव खारन माब्रैनि होनोब्ला दिनै बिजेपिया मोननैबो पार्टिखौ बोजबनानै लाखाबाय दा अपोजिसनाव रावबो गैलिया नै बै माबायावहाय सुंथानांगौ होनोब्ला बे बेलेग खोथा जाहैगोन खिन्थु आङो नैबेबायदि थासारियावहाय आंखौ जिबनाव मोननाय नङा आरो थाखा फैसानि बेलायाव आं माब्लाबाबो गोजावनायबो नङा आरो दा बे खोथाखौ सोंनायनिबो जाहोना रंगुला जेरैबायदि बाथ्रा खोथा बुंबाय थादों बावहाय बे खोथाखौ सोंनो गोनां जादों आरोखि आरो साननो गोनां जाना फैदों थ' लोगोफोर गोबां खोथा सावरायलायबाय आरो जों लावखार ओंखाम जानायनि बारैबो माखासे खोथा जों खोनासंनो मोनबाय आरोबाव रंगुल बिथांनि आरो गावनि बेक्तिनि बाथ्राखौ जाहाथे जों खोनासंनो मोनबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि।